जेब्ला 2005 नि एसे माबा फैबावो दसिम बेनिफ्राय जोङो जोंनि जे सरकारनि मोननांगौ जोंबो बे रायजोनिनो बे देशनिनो जोंबो मानसिखाय जों बर' मानसिखाय जोंबो जोंनि सरकारनिफ्राय जि मोनथाय दं जों बेखौहाय जोङो आसा खालामदोंमोन जोङो मानसिनो जोङो मा नांगौ बिदिनो 1 नम्बराव लामा सामा स्कुल आरो फाहामसालि बे डक्टर मेडिकेलखौ जोङो नांगौ आरो लामा सामा नांगौ दलां नांगौ होननानै जों बिबाय थादोंमोन जोङो हास्थायबाय थादोंमोन खेंखायबाय थादोंमोन जोङो मोनाखैमोन किन्तु जोङो दिनै नैबे दिनै 2024 मायथाइनि बे फेब्रुवारि 28 तारिखआव दिनै जोङो बे हस्पिटाल डिस्पेन्सारिखौ जोङो दिनै मोननो हाबाय जोंनि इउपिपिएल पार्टी बेनि जोंनि सरकारनिफ्राय आङो बेखौनो दा बे जायगानि जानानै आङो जोंनि सरकारखौ बे जोंनि अमर बे सम्पतिखौ होफैनायनि थाखाय आङो रायजोनि जानानै इनायनो रंजादों आरो सिमा गैयै आङो गोजोननाय मोनदों। लाइमुथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रिं बुर बस्तियाव अंगनबादि सेन्टार गोदानै लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय एमएलए जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोथौ हाग्रा ओनसोल लाइमुथियाव गोबाव बोसोर उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि जाउनाव गोबां दुखु खस्थ' सैनांनो गोनां जायोमोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा लोगोसे गोग्गो देहा फाहामजानायनि गोजानाव थांनो गोनां जादोंमोन। बेखौ नुनानै दिनै इउपिपिएल सरकारा गोदानै लाइमुथियाव थानाय बाजार साखाथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रिं भिसिडिसिनि सिङाव थानाय बुर बस्ति गामियाव अंगनबादि मिरु लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। 19 नं सिडली चिरां समष्टिनि एमएलए जयन्त बसुमतारिया लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो 14 नं चिरां दुवारनि इएम रनजित बसुमतारि, सिडली खोन्दोनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारिजों लोगोसे इउपिपिएल दैदेनगिरि आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय लाइमुथि ओनसोला थांनाय गोलाव सम मेडिकेल फेसिलिटिनिफ्राय बिसोरो जोबोद गोजानाव थानांदोंमोन बिथांमोना जोबोद सारजारलायाव दंमोन मानोना खाथियाव बेबायदि मेडिकेल फेसिलिटि होनो हानाय साब सेन्टार बा बिदिनो हस्पिटाल गैया दा गोबाव समनि बिथांमोननि जि मोनसे लुबैनाय जि मोनसे डिमान्डमोन बे डिमान्डआ दिनै जाफुंसारबाय आं बेखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो साबायखर जासिदों लाइमुथि बासिनि जानानै बिथाङा जितु आसामखौ जौगासार आसाम दानायनि मोनसे सिमां नुदों आरो जौगासार आसाम जानांगौ जायोब्ला गासैबो खना खनला ओनसोलफ्रा गासैबो सरकारि फेसिलिटिफोर बेखौ जोङो मोननांगोन दिनै हेल्थ इस्युआ जोबोद मोनसे गिदिर मोनसे इस्यु मानोना दिनैहाय सारा बिश्वआव माखासे बेरामफोरखौ सोखानायनि बा पार्मानेन्टलि बेखौ मोनसे सल्भ खालामनायनि मोनसे थांखि मिशनफोर दङ बे मिशननिफ्राय नैबे लाइमुथि ओनसोला बिसेसके दिनै पलिअनि माखासे ड्रप्स दौनांगौआव खाथियाव बेबायदि फेसिलिटि बा सुबिदा गैयैयाव बिथांमोना हयथ' गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन नाथाय बिथांमोननि बे उसुबिदाया निस्सय जोबसिगोन आरो दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा जोंनि खना खनलायाव थानाय रायजो राजाफोरनो जिखिनि जोंहा मौलिक अधिकारफोर गिबि मोनथायफोर दङ बे गिबि मोनथायफोरखौ होनायनि थाखाय मोनसे थांखि लादों आरो बे थांखि बायदियैनो दिनै आंनि समष्टिनि सिङाव गोग्लैनाय सिडली समष्टिनि सिङाव गोग्लैनाय बे लाइमुथि ओनसोलाव साब सेन्टार गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों रायजो राजाफ्राबो जोबोद खुसि जे बिथांमोनहा दिनैहाय थांनाय गोलाव समनि जिफोर जेंनाफोर बिसेसकरि जोंहा आइजोफोर जायफ्रा बिमा माहारिफोर बे बिमा माहारिफ्रा गोबां इस्युस बिथांमोनाव जायो बे इस्युसफोरखौ रिजल्भ खालामनो थाखाय बिथांमोना खाथियाव गैयैलाय गोजान सम जायगा थांनांगौ जायोमोन बिसेसकरि जायफ्रा बिमा जानो ओंखारदों बिथांमोननि थाखाय गोबां उसुबिदा जायोमोन टिका थुनाय बायदिसिना पलिअ दौनाय गथ'फोरनि थाखाय बिनिफ्राय बिथांमोना जोबोद उसुबिदा गोग्लैदोंमोन नैबे साब सेन्टार जाखांनायनि उनाव निस्सय बियो जेंनाया जोबसिगोन बेयाव गासै 55 लाखसनि मोनसे सेंसन दङ बेजों साब सेन्टारजों लोगोसे मोजाङै लुफुंनानै फैबाय थानाय समाव नैबे लाइमुथि ओनसोल लाइमुथिखौ लाफानानै बिनि खाथि खालायाव थानाय ओनसोलफोरनि रायजो राजाफ्रा बे मेडिकेल जे फेसिलिटि बे फेसिलिटिखौ बिथांमोना मोननो हागोन
आं मिजिं खालामदों बेजों लाइमुथि ओनसोलनि गोबाव समनि जेंनाया जोबस्रांगोन आरो आङो खावलायदों जे लाइमुथि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जे जोंहा जेखौ गोबाव समनि नेनांनायनि उनाव गोबाव समनि बिथांमोननि गोसोनि जि मोनसे लुबैनाय आसा बे जाफुंसारबाय दा बेनिखायनो बेखौ लुफुंनायाव खुनु जाहाथे बेमेजालि जाया बेखौ नोजोर जाहाथे लाखियो मोजाङैनो लुफुंजायो बेखौ आङो खावलायबाय। लोगोसे गेजेराव लुफुंजागोन बे